हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे स्पेसियेल टपिकखौ लानानै बे भिडिअआव फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनैनि टपिकआ जाहैबाय बिटिआर गभर्नमेन्टआ अर्थात दिनै 2 तारिख मे 2023 अर्थात 2 मे 2023 आवहाय मोनसे ceremonial inauguration of 100 days 150 targets development program होननाय मोनसे बेखौहाय इनॉग्रेशन खालामगोन दायो टाइमा 5 PM onwards होदों आङो 5 PM onwardsनि सिगाङावनो बे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय दा बेवहाय होदों प्रग्रामा जाहैबाय 150 targets 37 departments 3 missions 2Corporations with focused action on livelihood promotion, job creation, health and hygienic, infrastructure development, social development and justice. बे प्रग्रामनि सायावहाय दिनैहाय सेरेमोनियेल इनॉग्रेशन खालामनाय जागोन बा खालामगोन ओमफ्राय बेयाव टाइमा होदों 5 PM onwards डेटआ जाहैबाय 2 मे 2023 ओमफ्राय बेयावनो चिफ गेस्ट गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन एबा बाहागो लादों डक्टर रनज पेगु मिनिस्टार अफ एडुकेशन वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस आसाम बिथाङा दिनैनि बे इनॉग्रेशन सेरेमनियाव बाहागो लागोन आसा खालामो बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव एबा बिटिसि ओनसोलावहाय जौगानाय लाबोगोन डेभेलपमेन्ट लाबोगोन आरो जाय थांखिखौ लानानै बे प्रग्रामखौहाय खालामनाय जादों बेयो साक्सेस जागोन होननानै आसा खालामदों आरो बेवहाय गोबां होदों जेरै लाइभलिहुड प्रमोशन जब क्रिएशन बायदि बायदि मेनानो जोंहा बिटिसि ओनसोलावहाय जब क्रिएशन होननानै बुंनो थाङोब्ला बेफोरनि मेन इशु जायो दानि लाइमोनफोरनि थाखाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय थ' बे प्रग्रामखौ इनॉग्रेट खालामनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव माने जौगानाय फैगोन बा सान्थि जागोन एबा माखासे लाइमोनफोरनि बेकार जेंनाया एसेब्लाबो सुस्रांजागोन होननानै आसा खालामदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायहरदों बे प्रग्रामखौ जाहाथे मोजाङै मावफुङो जि टारगेट लादों बे टारगेटखौ जाहाथे साक्सेस खालामो बेवहाय होना होदों 150 टारगेट्स 37 डिपार्टमेन्ट्स 3 मिशन्स 2 corporations with focus action on livelihood promotion, job creation, health and hygienic, infrastructure development, social development and justice होना होदों दा गोबां मोजाङै लिरनानै होदों दा बेफोर गासैबो होनाय डिपार्टमेन्टफोराव जाहाथे मोजाङै डेभेलप खालामो मेनलि आं बेयाव खावलायगोन लाइभलिहुड प्रमोशन खालामनाय जब क्रिएशन खालामनाय बेनिफ्राय हेल्थ एन्ड हाइजेनिक बेजोंनो लोगोसे आङो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायहरो जोङो गभर्नमेन्टनि स्किम प्रग्राम बायदिसिनाफोरखौ जोङो मिथिनानै लानाया मोजां आरो मिथिगोन होननानै आसा खालामदों मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ मालानि समाव मा स्किम फोसावगोन बेखौ जोङो थाल लाबाय थानांगोन ओमफ्राय जोङो डिमान्ड खालामनांगोन आरो जोङो नायनांगोन जे गभर्नमेन्टआ होनाय माखासे स्किमफोरा बा प्रग्रामफोरा मोजाङै मावफुंजादोंना जायाखै मानो होनोब्ला जोंनि हादोरा डेम'क्रेसि हादोर जुदि गभर्नमेन्टआ होनाय माखासे खामानिफोरा मोजाङै फुलफिल जायाखैब्ला जोङो पाब्लिकआ डिमान्ड खालामनांगोन जोंहा बुंनायनि मोन्थाय दङ आरो बयबो रायजो राजाफ्रा बुंनो थाखाय गिनो नाङा मानो होनोब्ला जोङो जायहा पावाराव दङ जायहा रुलिं गभर्नमेन्टआव दङ जों बिथांमोनखौ जोङो बुंखागोन नङा होमबा आरो जों बुंनांखागोन होमबासो बिथांमोनहाबो मावनो थाखाय गोसो जागोन दा बिथांमोननो जोङो आसि दिन्थिनानै होनांगोन जे नै ओरैबायदि खामानिया जायाखिसै बेफोरबायदिखौ जोङो बुंना होनांगोन दा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो बे भिडिअनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों एलार्ट खालामहरबाय नोंथांमोनहाबो नायबाय था नोंथांमोनहाबो नाय बुं माबा मोनसे जायाखैब्ला बेखौहाय फोसाव बेबायदि आरोखि दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम जाहाथे आरोबाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लाबोनो हायो दिनैनि भिडिअआ बेखिनिसैमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों